खुलुमबाय बयखौबो बड' मिक्सार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था। मैया गुवाहाटीनिफ्राय फैबाय थानायाव सासे समर बसुमतारी नामनि मानसि गोमानानै दङ। नोंथांमोना नुयोबा हेल्प खालामलाय। आं बिनि डिटेल्सखौ होगोन, बिनि फट' आरो बिनि डिटेल्सखौ आं नोंथांमोननो खोन्थानो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। नैबे फट'खौ नुबाय थानायानो समर बसुमतारी। बिथाङा मैया गुवाहाटीनिफ्राय फैदोंमोन बेलासिनि 7 PM आव। ओमफ्राय कृष्णाय सालफारा सफैनायनि उनाव गोमानानै दं होनना फोरमायदों बिनि बिनानावा फेसबुकआव पस्ट होदोंमोन। थ' नोंथांमोना नैबे फन नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहर नुबाय बायोबा बिथाङा बेयावनो बबेबा आन्दायनानै थानो हागौ। 9101894256 बे नाम्बाराव कल खालामना खोन्थाहर। आरो बिथांनि भिलेजआ नम्बर 3 धुपगुरि, पस्ट अफिस खासिखुत्रा, डिस्ट्रिक्ट चिरां, PS सिडली। थ' नोंथांमोना बयबो हेल्प खालामलाय। आसा खालामो नोंथांमोना बर'जों बर' बयबो हेल्प खालामलायगोन। थ' नोंथांमोना मोनथिखाबाय बिनि डिटेल्स आरो बिनि फट'खौबो नुखाबाय। थ' नोंथांमोना नुयोब्ला बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामना खोन्थाहरदो। स्क्रिनावनो दं नाम्बारा, बेनो। आसा खालामो नोंथांमोना बयबो हेल्प खालामलायगोन। बर'जों बर' बयबो हेल्प खालामलाय। आरो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनो हो जाहाथे समर बसुमतारीखौ थाबनो मोननो हाथों। गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय। थेंक इउ।